हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। नै लोगोफोर आंहा फुंनिफ्रायनो बिबार खानायनि सुरु मानो होननानै बुंबा गामियावहाय गंगा फुजा दं बासानि बेखौ हैनो नागिरदों। बेखायनो आं नै दिनै फुंनिफ्रायनो बिबार खानायनिफ्रायनो नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ मा देखायनो हायो नोंथांमोनहा नायलांदो। बिदिब्ला आंजों लोगोसे थफादो। नै लोगोफोर जोंहा मारै जादों नै आंना अबस्थाया साथा गोलाव अखा हाजानो गिनानै नै माखासे थांग्रोबाय जों दा थाबायबाय नै जा हाग्रा गुदुसो नै ओरै मोसा लख्रा मुफुर ओंखारगोन ना मागोनथाय गिबायसो आङो। सिगाङाव फैबाय थायोमोन आरो उद दंहाय उद बेहाय उद जिबौ उद दं मोख्राबो दं। दुगैनांगौ मानसिया मेंख्ल'सो नै ओरैनोसो फैदों दैयावसो आराम दुगैनानै फुजा होगोन नालाय। फैदो नै जोंहा जायगायाव सफैबाय हो जोंना नै जों गामि दरसेनिल' नालाय बेयो फुजाया गंगा फुजाया बासानि। नै मा खालामखो नै दे खोन्थाद' फुजाया मा खालामखो मा रेडि जाखो? नावनि गाथुआल बानायदों आङो। माबाग्रा थुग्रा दै बारग्रा औ जों दिनै नैबे जायगा जाबाय थारं होनो बेवहाय जोङो दिनै जेठ मास गोदोनो बे आबै आबौमोनहानो बे नियमखौ फालिनानै गालांनायनो दा जोङो बेखौ बासानि होननानै बुजियो आरोखि। दा बे बासानिखौ जों होनो फैदों नैबे थारं दैयाव। दा जों बेखौ रायजो राजा ज' जानानै जों बाथौ धोरोमनिफ्राय बे फुजाखौ होलांगोन आरो। बाथौ धोरोम माने बिबारनि ना? बिबार धोरोम नङा। औ बिबारनि। औ दे मोजां फोरमायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। नै जोंहा फुजा होखांनानै जानो खिसिरि संबाय ना? खिसिरि जालांसै एसे दाहाय लास्टाव फुजा जोब्बा। सानसे जागोन ना फुजाया? सानसे जागोन। नै लोगोफोर दैसायाव फैजेननायनि दै गाजेननायनि होग्रोनोसै गय फाथै जरा लाबाय नै आगरबाथि। जोंहा आवजार बिबारखौ नांथारगौ बासानि फुजायाव जेरावखि मोना मानो नागिरनानै लाबोथारनांगौ आरो बे बिबारखौ जोंहा नांगौ नेम दं जोंहा। आवजार बिबारखौ मानि थाखाय होयो होनदों आब'? दे समायनाय मोजां देब'फोरनिहाय दा ओमफ्राय मालाय बेजोंनो माबालाङो सिख्लाफोर नालाय रंजालांबाय। दा नावआव होलाङो होनदों नामा? नावआव थुनानै होनांगौ। दालाय आवजाराव लोगो मोना मानसिफ्रा? आवजार दंफाङाव लोगो मोनो ना? मोदाया आवजार बिफाङाव थायो। आवजारहाबो मोदाय दं नालाय आवजार बिबारखौ होनांगौ। मोनथिया नालाय आंबो बेखायनो सोंबाय आरो। मा खालामदों नोंसोरो? फाथालि होनसै फाथालि बनोसै बाहाय थालिर जरा होनसै। सल्ल' फाथालि बावनोसै ना? गावबागाव मोदाया जिरायनोसै। औ गावबागाव नियम गावबागाव ना? सुरु जाहांबाय जोंना। नै जोंहा बिबार माला सुदों। ओरै लाबो। नायलाय खेबनानै देखायनै जोंहा नावआव साजायनो बिबार माला सुगासिनो। मोजां नुथारदों। बयबो दं मानसिफ्रा। नैबे आइदि फालि। जाबाय दा पिंक कालार। आंहा गैया बिदियानो। नै जा समायखाबाय जा गोलाव खानाय ससे दंबावो। फै ओरै ला। नै लोगोफोर आं बारहरनि।
माथो हायो थौल'नो गोबाव ओमफ्राय थौमोन जाबाय दुगैखांबाय सल्ल' पातालिया लारि होनाया रेडि जाबायानो नै समायखादों दे समायबाय जिनो रेडि जाहांबाय जोंहा आरो नैबेहाय नै साहानि बिराद मोजां समायखाबाय जोंहा नै नावा रेडि जाबाय बिराद समायना नोगोर दंबावो मोनसे जोंहा नोगोर नै जा मोजां साजायखाबाय जोंहा आन्दायदों आङो बावनायाबो बै जलंगायाव माबा होआमोन सिन्दुर फुनामोन औ बै गाथुवालनि मनायानो जोंना आदा मनिराम नावा जावबो होनलायनाय जोंहा गाथुवाल आरामनै फैसा लाग्रा बानायखाबाय ओमफ्राय नैबेयो नैबेखौ मा होनोमोनलाय बैथा होबाय नै बैथायाव नै सिन्दुर होफैद' रेडि जाजोब्बायानो जोंहा नै नैबे बिमायानो जोंना आइ बिमायानो बेनो फुजा होग्रा जोंना आसि सननि बिमा गुरु बिनि दारैनो जोंना फुजाया गासिबो कमप्लिट जाजोबगोन बिराद समायबायना आयो जा समायना नुखाबाय सयथिबो नै जोंहा बेबायदि बसायनानै हरजोबनोसै नावाव हावरि होदो फिथाइखौ हावरि अजना समान जानायनि माला सोयोब्रा लोगोफोरनो बयबो खेबसे दुगैनानै माने दुगैस्र'नानै फुजायाव जिरायजोब्बाय
रिनाया दासो रोंहांदों बारा रोङाखै निखौ गोसोखांदों गांगा थफा खालामनाय जाना जाया नै जोंहा बिथां आइ मिराबती जाबाय दे आइया नै बिमा गंगा देबिनि फुजायाव बिमा गंगायाव नै गांगा थफा जाबाय नायलाय उल्थाबो सानस्रिलायनो हायो बिथाङा नै गासिबो मोजाङै सोलोंना लादो बिथांनिफ्राय गांगा थफाया मारै खालामो गान्थि बेखौ खाथेबाय बारबाय खेबसे दुगैबावबाय बेमार आजार मानलु मुनलु थांनायनि खर' लोबस्रांनानै दुगैबाय नै गैलालै दैजों लुबायमोन नै जोंहा एक'लेन्डआव दुगैनायबा दुगैबाय सोर सानस्रि रोङा केमेरा साबोन लाबोखादों एबारना बिराद मोजां दुगैनाय दहायना ओरैनो दुगैनाबा मानलु माला लांजोबथारनांगोन साबोन बावनायखौ प्रसाद मोनजाखो ना माखो बेवहाय प्रसाद जाबाय दे फैजा जोब्बाय नालाय दा जोङो प्रसाद जालायलायबाय आरोखि ज' रायजोयैनो गोथावथारलै प्रसादा गोथाव जादोंना दे हरबाव एसे हरबाव दे फुजानि प्रसादा मानो रावबो नांलानो हाबाब फायना हरदो न' आं हरसै दे जासो आरो एसे लाबाव आरो नोंलाय बेवहायनो नांला आंबो जायो जायाखै नामावगौ ना बेवहाय दे ओंखाम उखैबायना सानसे जाथारबाय बास जाबाय दे बरिया जाना हो उखै गानायनि दे जाथ'लायदो आरो नोंहालाय माथो जेबो जायासै बेवाय आं जेबो नांथ'ला बेवाय मानि आं खिसिरिसो नेगा र' लावगासिनो खिसिरि र' नै खिसिरि जाबाय मालाय गोथाव जादों आनै खिसिरिया गोथाव जादों ना आब' औ जादों मैथा नाथुर खिसिरि जाबाय नै गोथाव जादों टेस्टि जाथारदों बरिया जादो दे बरिया जाथारदों आयु आसार उसार मोनजोबदों मालाय मैथा बाथोन नै ओरै जोंहा बायद'मोन दङ गोथाव जादोंना आब' मेंनानै जानाय गोथाव गाज्रि मोननाङा दे गाइसमोन मानो होननानै बुङोबा जोंहा बासानियाव जौबो मोनलोङो फुजा होखांबाथाय जौबो लोङो जोंना बे नियमखा गोदोनि आबै आबौनि आपडेट जोंना दाबो आपडेट जाथ'वाखै बियो गोदोनि नेमानो दं जोंना बिदि बासानि होखांबा जौ थौ लोंलायलायो गाज्रि मोननाङा गोजौआव माखासे दं आरो ओरै दं नै गोथाव जादोंना जोंहा बासानियाव एसे लोंनायनि नेम दंखायोना गोदोनिफ्रायनो नेम दंखायो गाज्रि मोननाङा दे गाज्रि मोननाङा रायजोफ्रा नायग्राफ्रा फुजा जोबखांबाय नालाय जोंहा होयो आरो नै जोंहा जोब्बाय थांफिनसैलै जि गोलाव मानसिफ्रा नै थांफिनसै बिदाय लाबाय नै बाय बाय सनाफोर लोगोफोर दिनै बेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नै जोंहा जोब्बाय